जोङो आप टु सरलपारा प्राइमारी बिपिएफनिफ्राय आरम्भ लानानै बिसमुरि प्राइमारी, हल्टुगाव प्राइमारी बिपिएफ, कालुगाव सुबाइझार प्राइमारी बिपिएफ आरो देबरगाव प्राइमारी बिपिएफ निफ्राय गासै जोङो 46 जन माने जोङो वार्कारफोरखौ लानानै जोङो दिनै दानि सोलिबाय थानाय इउपिपिएल गभर्नमेन्टखौ दैदेननाय मानाव गेदेर चिफ सार बिथांनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै जोङो इउपिपिएलआव बिपिएफनिफ्राय जोङो जइन जाफैबाय आरो जोङो आसा खालामो फैबाय थानाय समाव जोङो इउपिपिएलआवनो गासैबो जोङो स्ट्रंलि जगदान खालामनानै जोङो हाबाफारिखौ मावलांगोन आरो जाफुंसार देरहासार खालामहोगोन जोंनि बे देबरगाव समस्तिखौ। लोगोसे आं बेखौनो खावलायनो सानदों जोंनि गासैबो कर्मकर्ता बिथांमोन खौ जाहाथे बयबो खौसेथियै गोसो मोदोम जिउ होनानै दिनैनिफ्रायनो जोङो माने स्ट्रंलि जोङो बाहागो लानानै जोङो मावलांनो थाखाय थांखि लानाय जाबाय आरो जाहाथे सरकारा जाहाथे रायजो राजानि अभाब दिनै जोङो टटेल 46 जन बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव जइन जाबाय। जोंनि जइन जानायनि मेन उद्देश्यआनो जाबाय जोंनि हालामाव जोंनि देबरगाव समस्तियाव गोजोन आरो खौसेथि आरो लोगोसे जौगाथाय हाबाखौ मावलांनो थांखि लानानै प्रमद सारनि दैदेननाय सरकार इउपिपिएलजों सापर्ट होनो जों फैनाय जाबाय। गैया बिथांमोनहा जेन'बा 17 बोसोर सरकार सालायदोंबाबो देबरगाव समस्तिनि गेजेरावनो माखासेखौ मावफुंदों खिन्थु जोंनि साहा ओनसोलखौ बिसोरो नेग्लेक्टेड एरिया हिसाबै गोदोनिफ्रायनो खालामबोदों। दिनैसिमबो अबेबा जायगायाव अन्थाइ थरसे बाला थरसे गोग्लैयै बहुद जायगा दङ। बेफोरखौनो जोङो नोजोर होनानै बिथांजों जानाय नंला साननानै जोङो दिनै बयबो खौसे जानानै सोलायनाय लाबोनो थाखाय बे थांखिखौ लानाय जाबाय। मथा मथि जोङो बेयाव मोनबा प्राइमारि दङ। आङो हल्टुगाव प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारि। अभियोग जौगाखां हाबाफारिफोरखौ जाहाथे मोजाङै मोजां मावफुंलांनानै होयो बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय। आसा फारिनायजों लोगोसे आं एसेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय। जोङो रोखायै बुंनो हायो बिथांनि समस्तियाव निफ्राय जों फैदों देबरगाव समस्तिनिफ्राय। दा बिथांमोनहा सिस्टेमेटिक जौगाखां हाबाफारिखौ दिनै रायजो राजानि मोजां रोखोम मावफुंनानै होयैनि थाखाय जोङो दुखु मोननानै जोङो फैनाय जादों। एसेनोसै। फैबावनो गोनाङा गोबां दङ। दा माखासे गोबां फैबावनो गोनां दं जों बेखौ सेकेन्ड स्टेप जोङो थांखि लानाय जादों।